क'क्राझाराव बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशनआ जथुम खुंदों। क'क्राझार जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि 2 बोसोरसालिया जथुमनि गेजेरजों गोजाम मावफुं आफादखौ सिफायना गोदान मावफुं आफाद दानाय जायो। जथुमाव क'क्राझार सोहोरनि PWD आलासि नब्लाङाव खुंफुंनाय मेलनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि महरै सपन कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहादारि महरै हालब्रि बर'खौ सायख'नाय जायो। बर' सावथुन मुलुगखौ फोजौखांनाय आरो लोगोसे सावथुननि गेजेरजों बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनाय हाबा मावलांगोन होनना फोरमायथियो गोदानै बिबान मोननाय आफादगिरि सपन कुमार ब्रह्मआ। आथिखालाव समाजारि बिजोङाव गावारि बिथिंनि खोथाखौ लानानै समाजारि बिथिंखौ गुबुंले खालामनो नाजानाय गेमस्रि आरो जेम्सनि सायाव बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन मेरु आफादा थाबैनो सावरायगोन होनना मेलाव रायखाङो। बर' सावथुन मुलुगनि सासे मिथिसार जानाय महरगिरि मिस्टार थाख्लाय बिथाङा। आरो जोंनि साफ्रोमबो महरगिरिजों लोगोसे साफ्रोमबो बिबानगिरिफोरनिसिम खुलुमनाय जासिहरबाय आरो नोंथांनि चेनेलखौबो खुलुमनाय जासिबाय। दिनै 2 बोसोर गोजाम जानाय जोंनि बिसानि डिस्ट्रिक्ट कमिटि आफाद क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि आफाद बेखौ दिनै डिजल्भ खालामनाय जाबाय, माने सिफायनानै गोदान बडि दानाय जाबाय आरो बे गोदान बडिनि आफादगिरि हिसाबै आंखौ सायख'नायलाय आङो बिबानखौ मावलांनो थाखाय जानजि खाफ्राबाय आरो साफ्रोमबो जोंनि बिबानगिरि लोगोफोर आरो बोसोनगिरि बिथांमोननि हेफाजाबजों मावलांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो जोंहा हालब्रि बर' बिथाङा गाहाय नेहाथारि हिसाबै सायख'जादों। बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै मोननानैबो आं गोजोननाय मोनदों, मानोना जोङो ज'यैहाय मोजाङै मोजां खामानिखौ मावलांगोन आरो आं मिजिंथियो जोंहा नैबे रिलायन बिथांनि माखासे स्पिरिटजों आरो माखासे आदब खायदाजोंबो जों मावलांनो हागोन आरो जोंनि उनावहाय माखासे जोंहा बिबानगिरिफोर दङ, बिथांमोनाबो आंनो मदद होलांगोन। दा बे हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसानि गोदान आफादगिरि गायसनजानायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननायजोंनो आं बिबानखौ मोजाङैबो मावलांगोन आरो मिजिंथियो बर' सावथुनजों लोगोसे बर' हारिनि मोजां खामानि मावलांनो हागोन आरो बिनि थाखाय इसोरा जोंखौ जेब्लाबो हेफाजाब होगोन आरो बोर सारस्रिहरगोन। बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।